गासिखौबो खोनाजोब्बाय आङो मोनथिजोब्बाय सोर गाबख्रावदों सोर मा खालामदों बेखौ गासिबो मोनथिजोब्बाय गासिबो थाल मोनजोबदों नायगोन बेयाव रुटिखौ सोयै सोयै अंखासो बिरलाजोब्बाय नै रुटिखौनो बिदि सोहरजोब्बाय बियो आथाखौ थारमाने नायगोन ओमफ्राय अंखा बिरफैगुलायबाय बेखौ गाव गैयियावसो एख'जोबनानै बायदिसिना सोनानै दोननांसिगोन बे जायगायावहाय प्लास्टिक थालस्टिक थुमा नङाबा जानाय नंला गेलेनोसै बेबायदि सोहरजोबसै बियो अंखा बिरफैगुलायबाय नै नोङो नैबावहाय माबा खालामदो दे बेयाव गेलेदो दे आं बे माबाखौ नैबेखौ सुस्रानोसै औ सुस्रानोसै नै अखा खोरोमदों दे बेयाव गेलेदो नैबेखौ सुहैनोसै आं नै अंखा फैजोब्बाय बेयाव सोहराखै नै मोनसेयावल' नै ओरै हाखरनो गासैजों मा जिनिस आयै अफाय मानसि खोखो बेखौ मानसि खोखो आयै मानसि खोनानो लाखो खोलैदो दोनदो आयै ओमफ्राय आं दहायनिफ्रायनो खेबथामसो इन्ट्र' मारिबाय हाय लोगोफोरल' होननो मोनो बे फिसालानि दुम दाखालजों दसेनो माबा जादोंलाय होननानै थांबाय थानाङो आरोना ओमफ्राय इन्ट्र' भिडिअ'खौनो नै होनोनो मोना खेबथामसो जाबाय आङो हाय लोगोफोर होनो माने केन्सेल जाबाय थायो आरोना दाबोनो फुलखौनो होनथायनो मोना होमबा लोगोफोर नै औ आंहाबो हाय लोगोफोर होनो मोनाबा गोसो रोङा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय गोदान ब्लग मानेथ' बिदिनोसै नङा होमबा दैलि ब्लगावथ' मा थायो बिदिनो मा खालामदों मा खालामा मा जानाय जागोन मा जानाय जाया बेखौ नोंथांमोनजों आङो दिनैबो शेयार खालामलांसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर होबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय थुदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै दे मा जानांगौ बेखौलाय बेथ' माजों जायो मैथाजों जायो औ मैथा एसे होनानै संसै गोथाव जायोना बेयो ना खान्दाया गोथाव जायोनोलै हनै बेनि फेभराइटखाय लाबोदां फेभराइट बावसोनो औ खोरोमगासिनो बावसो नै ग्रुंग्रुं गांग्रांनो दाबोनो दिनै हरावबा अफाय गावखो सुफाम जा दा नै आङो बे मानसिजों मा नायफानांगासिनो नायदो नै मा नायनाङो नायदो बिदि जानला मोनला बिदिखौल' नायलाबाय थायो बेना गारि सालायनाय बाइक सालायनाय खालि बिदिल' कार्टुन जेबो नाया बे नायहोबाबो नाया टिभियावहाय खालि बिदि बाइक सालायनायखौल' नायगोन बाइक सालायनाय गारि सालायनाय बेफोरबायदिल' आरोना बेना नायनायाहाय नायहोबाबो नाया कक' मेलननो माबा मेलननो उन्दैफोर नायग्राफोरखौ नायहोबाबो नाया मानसिया बेखौ नायाल' होनखायो आरोना माबायदि गोसो होनानै नायदे बिदिखौबा ओमफ्राय नै बैयो घरिया माबायदि चेन्ज जाजोबनानै दं नै डेटआबो जेबो मिलाया मान्थआबो हनै जानुवारि जानानै दङ 2017 इयाराबो बिदि जानानै दङ टाइम जेबो मिलाया आरोना दा बियो मैया मोनायाव जानानै थादों मारै जानानै थाखो दिनै हरावहाय ओरैबायदि खरा माबा खाथियावनो सारअन्थाइ गावदों बबेयाव गावखौ मोनथिया ग्रुम सारअन्थाइ गावनानै बे टाइम गासिबो चेन्ज जाजोब्बाय आरोना नै टाइमबो मिलाया जेबो मिलाया दा बेखौ बानायनांगौआव बाबाया ओरैबायदि गोलोमफ्रुजोबो माने दासिमबो गोदोनिफ्रायनो एफा गोबाव जाबाय आरोना बेखौ बेबायदिखौ बाहायबोनाया ओमफ्राय दासिमबो बियो अबे थिग जामारो बेखौ दासिमबो बियो मोनथिया आरोना आंबोथ' मोनथिखाया ओमफ्राय दा बेखौहाय अबेबा सेट जाबा अबेबा सेट जाया मालाबा डेटआ सेट जाबा मा होनो टाइमा सेट जायालाय बेबायदि जाबाय थानानै ओरैबायदि गोलोमफ्रुजोबो आस्लि बिस्लि उनावहाय लास्टआव बेबायदि बेसेबांबा गोबावजों जाहैनाय बेबायदि जायो आरोना दा नायनोसै बेसेबां गोबावजों खालामनो हायो बेखौबो खालामजेनसिगोन घरिखौ खालामसै नामा होनदां गोलोमफ्रुजोबसैलायबाय दा खय घन्टाजों हायो नायनोसै र' दिनैहाय नै मालाय मैथाजों जामारबायसो बेखौ मैथाजों ना खान्दाजों मालाय आइनि फेभराइटनो बाबा लाबोदों फेभराइटखाय नै बेयाव ओंखाम संबाय ओमफ्राय मा दंबावो गाइखेर होनबासो नै
नै बेखौसो जानो लुगैनानै बिहरदोंमोन आं दाख्लैनो ओमफ्रायहाय नै जानायानो जाया मिलाया दिनैसो जाथारसै आं थाइनै जागोन आं हारसिङैनो बिसोरथ' अबहाय गोखैजों बेखौ जाबावनो आंनो जानोसै दिनै नै लकेल जाहैदों बिदिया आंहालाय बिदिखौ हाइब्रिदसो नङो लकेल नङा सानो आंथ' बायबावनायसो नङा बिदिखौ नुबा मा मावखोमागासिनो दं बाफा मा जादों बे जानाया सिङाव मना दंमोन सिङावहाय ओंखायनो ओरै बोजाबामोन ए ओमफ्राय दा जाबाय है दा नों गाज्रिसिन खालामलायगोन बेखौबो जाखाबाय बेलाय नों खालामखायो मिथिखायो मानो दांनो गोसो जायो जेनेबा नों ओमफ्राय जाखाया नोंजों ओमफ्राय जासिनैसो खालामो माबाया दा जिनिसानो थिगानो थानायसो नंला बे बेलाय रोंखाया बुस्थुखौनो खालामनो लुगैलाबायो ओमफ्राय मानो दांनांगौ नोंहा जेरै दं बिदिनो थाथोंमोन ना बे गोबाव जाखाबाय जिनिसखौलाय गेलेग्रा नै बेनि सासेनि ओरै खोबनानै बे ओरै ना जाखाया नोंजों खालामलाबायो जेखौबो मा खालामदों होननानैसो नायखोमादोंमोन आङो मा सिरि जागासिनो होननानैहाय ओइ मा खालामदों साननाया मिथिगौ बिनि ना गेलेग्राया बेखौसो खालामखोमागासिनो बाबाया ओमफ्राय गाज्रिसिन खालामबावबाय मिथिबाय ना जासिनबावलासो खिथाफिननोसै आं नै खालामै जाहोनो हाथारबाय आरो बेसेबांबा गोबावजों नै बेबायदिमोन दा नै हाबाय आरो बेसारा बेखौहाय साक्सेस जाबाय खस्थ' खालामनाया नै बिदि नै लोगोफोर आङो दा दुगैखांबाय आरिखांबाय माने फिसालाखौ फुथुनानैहाय दोनथ'नानैहाय आङो दुगैखांबाय आरोना ओमफ्राय दुगैखांनानैहाय नै आङो जानायनि एसे लाहार फाहारबो खालामनानै सानखाबाय ओमफ्रायहाय र' नायदो नै मा दं आंना जानायावहाय जि गोथाव नै ओंख्रियाबो दालि जहला एसेल' आंनि बियो ओमफ्राय नैबावहाय दङ गोखा भाजा ओरैबायदि जानो लुगैनानै दंमोन आङो बे गोखाखौहाय खदैखौ गलायखाबाय ओमफ्राय नै बानलु थाइसे लालायबाय नै जाग्रोनानै लानोसै आङो बांद्राय खराबो खालामजाया फिसालाखौ फुथुनाया एसेयावनो सिरि मोनखायो ओमफ्राय थाबाय थानांगौ आरोना दानो सिरि मोनलायगोन बेयो आङो दा उन्दुआबाथाय बेखौ फुथुलानोमोन जै 3थासोआव उन्दुबाय बा 3थानि बारनानै उन्दुबाय होमबाथाय मोनायाव ओरैबायदि दिगदार जायो बियो माने बेलासिनासिम उन्दुनोसै ना दाख्लै बेबायदिनो जादों मोनायावहाय बिदिनो बेलासिजासे उन्दुबाय बियो ओमफ्राय बेलासिजासे उन्दुनानैहाय मा जाखो मोनायावहाय दाना उन्दुनो ओंखारला 11ता 12ताबो गावहा दानाहाय 12तासिमथ' जायाखै 11ता जादों आरोना ओमफ्रायहाय दाना उन्दुनो ओंखारासै नालाय गाहायाव थांलाय फैलाय बे न' सिङावनो बिदिनो थांलाय फैलाय खालामबाय थाबाय ओमफ्राय आंबो ओंखारबाय आंबो बेखौ फुथुनानैहाय आङो गाइखेर लोंसै होननानैसो सानखादोंमोन आरोना ओमफ्रायहायथ' गाइखेरखौ आङो बेबो उन्दुखायासै नालाय गाइखेरजों आङो बेखौनो लाफानानैहाय फुदुंनानै लोंसै सानबाय आरोना ओमफ्राय ना उनावहाय बेखौ लाफानानैनो फुदुंबाय माबाय गाहाबो थांलाय फैलाय आङो गाइखेर लोंनाय माबानायफ्रावहाय गाहाबो थांलाय फैलाय खालामफाबाय थाबाय आरोना ओमफ्राय उनावहाय आं जेब्लानाखि गाइखेर लोंखाङो माखाङो किटचेनफोरखौ फांजोबो होमबा गाहा मानलाबायनो माबायावहाय बिसिनायाव गाखोनानै थाहैबाय उन्दुनोसै बेबायदि जाबाय आरो माने उन्दुनोबो ओंखाराखै मानसिया ओमफ्राय दानाहाय गाव दाना आं जेब्लानाखि थाङो होमबा मा गोसो जाखो बियो माबानानैहाय खोमा खेबलायनानै खोमा फारनैबो खेब्बाय आरोना बे खोमा फारनैबो खेबलायनानै सरि मामि जागुलायबाय आरोना बेयो जा अन्थाव बाथाव जाबाय मानसिया मोननो ओंखारगुलायबाय आरोना आङो बेसारा गावखौ जों खस्थ' खालामनाय बायदि मोनफादोंदां बियो
माने आं खस्थ' थाखानाय जाबा बेबायदि सानखामाखै गाव बेबायदि जागुलायबाय आरोना जा सिरियासनो सरि मामि होननानै उनावहाय गावनो खस्थ' मस्थ' जि खस्थ' खालामनानैहाय उन्दुलांबाय आरोना बेयो उनावहाय लासै लासैनो बिसिनानिफ्राय ओंखारफिनासै आरो जायखिजाया ओमफ्राय बेयावनो बिसिनायाव थानानै उनावहाय लासै लासै गाव ओरै बेलथायलु खालामनानै उनाव उन्दुलांबाय बियो बेबायदिनो जायो आरोना ओंखायनो आं सानदोंमोन जै 3टा बारबाथाय दिनै फुथुखाया आङो बेखौहाय होननानैहाय ओमफ्राय दिनैहाय 12टासोआवनो उन्दुनाय जाबाय दा ओंखायनो 12टासो नङा 12:30 बिदियाव उन्दुनाय जाबाय ओंखायनो फुथुबाय आङो नङाबा फुथुलामोन आं बिदि गोखाखौ जि मोजां मोनो आं गोखा जानो जाग्रोसै आं होमबा लोगोफोर जानानै लाग्रोसै ओमफ्राय र' आङो दा दुगैनायाव मोनसे जिनिससो गोसोखांबाय थादोंमोन दा मोजां शेयार खालामनो होननानैहाय आङो जाग्रोनानै लानि ओमफ्राय खिन्थाबाय थानोसै आरो र' थारमाने लोगोफोर आङो दहाय बुंदोंमोन ना जे नोंथांमोनजोंहाय मोनसे खोथा शेयार खालामनो होननानैहाय आं बेखौनो फोरमायनो सानदों आरोना ओमफ्राय नोंसोरो जादोंना जायाखैथाय बै स्कुल टाइमावहाय जेब्लानाखि आंथ' जादोंमोन आरोना आंनि साननायाव फैयोमोन बियो थारमाने जेब्ला पेरेड गेलेनाय टाइम जायो हो सान्दुं गोसाफोर माने गेलेलाबायनाङोमोन ना ओमफ्राय बे टाइमावहाय आङो ओरैबायदि सानोमोन आरोना सोरबाथ' बेहस जानानै गोलैयो ओमफ्राय मानि थाखाय गोलैयो मायो बेफोरखौथ' जेबो मिन्थिया हेल्थनि थाखाय जायो ना मायो बेफोरनि जेबो फात्ता गैयामोन नालाय ओमफ्राय सानोमोन आरोना बेबायदि जायोबाथ' मालाय गेलेनो गयो ओमफ्राय ओरैनो थानो मोनोमोन नालाय दा बेखौ लानानैनो बेखौ नुनानै थारमाने आङो सानोमोन आरोना जे आंबो मालाबा बेबायदि बेहस जाबा हामगौ होननानैहाय ओमफ्राय माबायदि मोनो बिसोरो माबायदि मालाय आराम थानो मोनबाय बिहासो मायासो होननानै बेबायदि साननानैहाय आङो बेबायदि जाजानो लुगैयोमोन आरोना गावखौनो गाव बेहस जाजानो लुगैयोमोन मानो होनबा मोनथियामोन ना देहानि थाखाय मानि थाखाय जायो होननानैहाय बेफोरनि थाखाय ओमफ्राय दा बे गनायखौ लानानैनो पेरेड गेलेनो गनायखौ लानानै आं बेबायदि सानोमोन आरोना मोनसे समावहाय बै स्कुल टाइमावहाय भगबाननि अननायाव जायासै बेफोरबायदि माबायाहाय ओमफ्राय खिन्थु आङो लुगैदोंमोन आरोना ओमफ्राय माबायदि मोनो होननानै एक्सपिरियेन्सखौ आङो माने उनावसो मोनथिबाय आरोना माला जादोंमोन बेखौहाय मोनमारबाय आरो थारमाने बेहस जानाया माबायदि बेखौ आङो बेखौनो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो नागिरदोंमोन आंबो मोनसे समावहाय बेहस जादोंमोन ओमफ्राय माबायदि मोनदों बबे समाव जादोंमोन बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांनो लुगैदों आरोना थ' आङो माला बेहस जादोंमोन होननानै बुङोब्ला प्रेगनेन्ट टाइमाव जादोंमोन आङो 8 मान्थसनि बारा जाखायोमोन आरोना ओमफ्रायहाय बे टाइमाव आङो प्रेगनेन्ट टाइमावहाय बेहस जादोंमोन आरोना बबे जायगायाव जादोंमोन माबायदि मोनदोंमोन ओमफ्राय मानि थाखाय जादोंमोन बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरोना बबे जायगायाव जादोंमोन र' आं खिथानि दा बेखौहाय नै थारमाने आङो जानाया नैबे जायगायाव जादोंमोन आरोना बेयावनो नैबेयावहाय मारै जादोंमोन आं एसे खिन्थालांनि नोंसोरनो आंथ' दुगैनो होननानै बेयावहाय रेडि जाजोबखाबायमोन सिङावहाय फुरानो ओमफ्रायहाय बेयावबो सि दोनलायखाबायमोन आरोना फुरा रेडि जाजोबखाबाय दरखौबो फांबाय फुरा नैबेयावहाय फांनानैहाय आङो थारमाने ओरै आयना दं नालाय नैबेयावहाय नैबे आयना दं नालाय आयनायाव एसे नायबोलायबाय आं ओमफ्राय बे आयना नायनायावनो आं एसे माबाखाबाय आरोना बोरैबा मोनखाबाय थारमाने थाल मोनखाबाय आङो जाखासिगोन आं हानाय नंला होननानैहाय खिन्थु बोरैबा मोनबाय आङो साननानैहाय आं जाखानाय नंला आङो माने गावखौनो गाव कन्ट्रल खालामनो हाखानाय नंला होननानैहाय आङो मोनसे साननाय फैबाय आरोना ओमफ्राय बेबायदि जायोब्ला आङो मा खालामनांगौ डाइरेक्टनो आंनाव मोनसे हुस फैखाबाय ओमफ्राय दा लोगो लोगोनो आङो मा खालामखो माने बे बेसिन दङना बेसिनावहाय हमनानैहाय आङो दरजाखौ आखाइ फारसेजों खुलिहरबाय आरोना ओमफ्राय बे समावनो आं गोलैबाय होननानै खिन्थाहरनो रोंबाय आरो ओमफ्राय हाखु दाखुनो मानसिफ्राहाय खारबोनानैहाय आङो दरखौ फांखाबायमोन ना ओमफ्राय दरखौ खुलिनो रोंबाय आरोना लगेनो ओमफ्राय आं गाहायाव गोलैदों आरोना लासै बेखौ हमथाथाबनानै आङो नैबाव बेसिनाव हमथानानै ओरै दरनि बे खिलायाव माबानायावहाय आङो लासै गोलैदों आरोना एफाराब मानेबो जेबो जर जायाखै एसे दोमहोननायाहाय ओमफ्रायहाय बिनि उनावहाय बिसोरो खारबोलाबायबाय ओमफ्राय आं गासिबो थाल मोनजोबदों जेबो थाल मोनै बेबायदि नङा थाल मोनजोबदों खिन्थु गावखौनो गाव एसेबो माने कन्ट्रल खालामनो हायै बेबायदि जादों आरोना जेबो खालामनो हाया गावखौनो गाव जेबो बोथ्रोदनो हाया ओमफ्राय मानसिफोर बिदि हमथालाबायनाय मानसिफोर गाबख्रावलाबायनाय बेखौबो खोनाजोब्बाय आङो मोनथिजोब्बाय सोर गाबख्रावदों सोर मा खालामदों बेखौ गासिबो मोनथिजोब्बाय गासिबो थाल मोनजोबदों ओमफ्राय सोर थिखोदों बाबाया थिखोलाबायबाय आइया गाबख्रावलाबायबाय ओरै होख्रावला हरबाय मादैमोन फैलाजोब्बाय गासिबो बेबायदि जाबाय आरोना ओमफ्रायहाय उनावहाय लासै दै दासोमना होनानै माबा माबि दासोमलाबायनानै होनानैहाय उनाव आङो हुस मोनफिनबाय
फैबाय आरोना ओमफ्राय बेयावसो थाल मोनबाय आङो बिदिया बिदि जायो होननानै थारमाने बेहस जानाया बेबायदिसो जायो माने एसेबो गावखौ कन्ट्रल खालामनो हायैनि जुलदुम बेबायदि जानायसोखा जाखायो खेबसेयैनो डाइरेक्ट जाखायो होननानैहाय नङाबाथ' माबायदि जायो होननानै आं गोदोनिफ्रायनो सानोमोन आरोना ओमफ्राय दा बे एक्सपिरियेन्सखौ मोनबाय थारमाने बेहस जानाया माबायदि जामारो बेबायदि गावखौ कन्ट्रल खालामनो हाया आरोना जेबो ओमफ्राय खिन्थु थाल मोननाया मोनजोबदों आङो ओमफ्राय बिदि मोनै नङा थाल मोनजोबदों ओमफ्राय खालामनोसो हाया गावखौनो गाव जेबो बोथ्रोदनो हाया जेबो खालामनो हाया आरो बेबायदि ओमफ्राय उनावथ' बिदिनो डक्टरनोबो फन हरबाय आङो ओमफ्रायहाय लेंहरबाय डक्टराबो ओमफ्राय जेबो माबा मोनासै आरोना ओमफ्रायहाय दा बेयो मानि थाखाय जादोंमोन होननानै बुङोब्ला साननाय बारा जादों आरोना साननायाबो मायाव जादों होननानै बुङोब्ला साननायाथ' आलदा थाखायो ओमफ्रायहाय ओरैबायदि जादों मोनसे खोथाया जाहैबाय आंजोंनो समान सासे मानसि जेनेबा प्रेगनेन्ट बेबो सोलिगासिनो आरोना ओमफ्राय सासे मादै जानाय सोमोन्दोआ मादै जायो ओमफ्रायहाय बेहाबो माने डिलिभारि जाबाय होननानैहाय आङो खबर मोनबाय आरोना ओमफ्राय दानाहाय आंबो बेखौनो सानबाय थादों माने आंबो जासिगोनदां बेबायदि साननाय फैदों आरोना ओमफ्राय आं सिगांनिफ्रायनो प्रिपेयार खालामखानाय ना जे आङो माबा जागोन माने सिजारसो जागोन होननानै आं सानखाबाय थानाय ना माने आङो नर्मेलखौ आं मानि थाखाय बायो होननानै बुङोब्ला आङो एसे सिगांनि भिडिअसफ्रावबो आङो खिन्थाखादोंमोन सिगांनिफ्रायनो माइन्दआवहाय बेनो दंखायो आरोना खिन्थु आङो साननानैहाय नर्मेल जाजानो गिबाय थादों आरोना जासिगोनदां होननानै साननानै बेनो साननाया बारा जाखो ना माखो बेनि थाखायनो जाखो ना माखो बेखौ सानदों आरोना आङो बेखौ खोनानानै आंहाबो एसे साननाया बारा जासिगोनदां मोनसे गिनाय फैबाय आरोना ओमफ्रायहाय दा बेनि थाखाय जादों होननानै सानदों आरोना आङो साननाय बारा जानायनि थाखायहाय थ' बेनो आरो ना लोगोफोर बेबायदि मोनो एक्सपिरियेन्सखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदोंमोन आरोना थ' माबायदि मोनो सोर जाफेरखो बेहस जाफेरदोंना जाफेराखै नोंथांमोनाबो आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे ओइ नोंबो सिखारबाय मानो बख'जोबखो एकदम उफुद्रुगानो माने दुगैनायावबो गाबग्रा जालांबाय दाना देरदों आरो गाबग्रा जागासिनो जादों ओमफ्राय दुगैखांनानै ओरैबायदि दुस्थ'खा मानसियाथ' दाख्लैबो नांजाखांखाबाय दरखौ खेबहैयो ना मायो हाखु दाखु खारबोबाय न'निफ्राय आहाबो नुस्लाब हरासै आंबो खारबोफाखादोंमोन ओमफ्राय हाखु दाखु खारोना दाना दराव आखाइ खेबजादों एसे दा गाबलायबाय ओंखारा जालायबाय नोंहा दसेल' खाजुगा बेलाय एसे गाबग्रा जाबाय हनै थाम्फैया जानो बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं